खिन्थादो अखाफोर मा जादों आदै मादैमोनहा मानो न'आव गैया आरो मानो दुखु जादों नों मा खोथा माहि आंनि आइया थैनानै थांबाय मा बुंदों अखाफोर औ बेनो सैथो आंनि आइया थैना थांनाया गोबावसै नोंनि आइया थैबाय बिनिफ्राय नों आंनो दिनैसो खोन्थादों बेफोरो मा अखाफोर मा बेफोरो खोन्थानोबोथ' बोरै मेहेर जाथायाबो जाया नङा जानानै थांबायानो ना थेवबोथ' नों आंनो फन खालामनो हायोमोन नों आंखौ लोगो हमना खिन्थानो हायोमोन नों मानो जेबो खिन्थायाखै थैनानै थांबाय एथबां बेबायदि जाबाय औ मेहेर आरो बेल' नङा जोंहा न'आव गोबां जाथाय जादों आइया थैनानै थांबाय आफाया जेलाव थांबाय आफानि थाखायनो आफानि जौ लोंनायनि थाखायनो आफायानो आइखौ बुथारदों मेहेर आफाया आइखौ बुथारनो बेनो सैथो आफाखौ जौ लोंनायखौ बादा होदोंमोन बेयावनो आरो रागा जोंनानै आफाया आइखौ बथलजोंनो बेफोरबायदि खालामबाय दिनै आइया जोंखौ नागारनानै थांबाय बेसेबा गोजानाव आरो गावबो दायो जेलाव खस्थ' मोनगासिनो ना मा आफाया जेलाव थांबाय आफाया आइखौ बुथारदों नोंनि आइया थैनानै थांबाय एसेबां बुरजा जाथाय जालांबाय थेवबो नों आंनो फंसेबो जेबो बुङाखै रायलाया नङा माथो माब्लाबा रायलायोमोन बै समाव सानदोंमोन आं नों आंखौ गाज्रि मोनबाय खोमा होननानै बेखायनो जेबो खिन्थादियासै आं हरासै मालाय सानमालायखि एसेबां बेबायदि मालाय सानो गाज्रि मोननो आरे आं नोंखौ बुंखादोंआनोमोन माथो बै टाइमावबो नों आंखौ लोगो बायदिथ' साननो हागोन होननानै बेफोरखौल'सो दा बुंदोंमोन आङो बिनिबा बे नङा जे नों आंनो माने बेफोर नोंनि जाथायखौ खोन्थानो हालायलायि नों खोन्थायासै आब'आबो आंनो जेबोखौनो खोन्थाहरासै बाजैखौ आंनो बुंबाय दे आरो बै टाइमाव एसे दावरावबोमोन ना बिनिफ्रायथ' आरो गाज्रिसिन मा जाबावनो मेहेर जों जेबोखौनो सानस'नो हायाखै आरो आदैयाबो बाजैखौ धोखा होनानै नागारनानै गामिनि सासे गथ'खौ लानानै खारदों बहा दंखैयो मिथिला आदायाबो खारबावबाय गुमैयाबो मा एसेबां जाथाय जागोन नोंसिनि न'खरावलाय दसेनो बारहुंखा फैनाय बायदि माब्लाबा जिउआव बारहुंखा फैनायखौबो सोरथो हमथा हानो दे फैनांगौआलाय फैखायो जानांगौआलाय जाखायो रावबो जेबो खालामनो हाया खमसे खमथ' खेबसे खिन्थामोन अखाफोर नों आंखौ एफा गाज्रियाव दोनबाय आरो जेन आं नोंनि प्रब्लेमखौ बुजियासै नङा बिब्दि नङा आं नोंखौ गाज्रि सानाखै अब्ला माथो नोंथ' आंखौ गाज्रि मोननानै दं दाबो होमबा सैयि बायदि जानानै दं नङा होमबा बेबायदिसो नामा रानि गथ'फोरखौ नायनांगौआ गावसोर लोंला जाला खालामबाय थाबालाय बोरै जानो नाथाय नोंनो सोर खिन्थानायनि जों आं जे लोंला जाला खालामबाय थादों आंहा खोमाया खोनाया नामा ओरैबाबो गोजानाव थाबालाय आं मिन्थिया नामा नोंखौ बेबायदि खालामबाथ' माबोरै जानोलै संसारा आं बेहाय नोंसोरनि थाखायनोथ' खस्थ' खालामनो थाखायनोथ' गोजानाव फैदों आरो नों लोंला जाला ओरै बेराय गथ'फोरखौ नायनांगौ ना न'खराव थाल लानांगौ आइया ओजों बेमार जानानै दङ नों बेफोरखौ सानाखै बेरायबाय थादों नों सालि ओरैबा ओरै निउ इयार माबा पार्टि ओरै पार्टि बेफोरबायदि जों जानाय नङालै थांनानै दामजागोन आं जों बाराखौबा हा नङा औ आरो बेफोरबायदि खालामबावोबा थिग जानाय नङा आइखौलाय मोजां नायदोंना नायाखै बांद्राय बिदिया सोलिनाय नङालै रानि डक्टरनावबो लांनांगौ आइखौ आरो फैसाया एसे मोजां बाहाय माबा मिजिं नों आंखौ इमान बेफोरबायदि रायहरबाय आंलाय न' खाथियावल'सो बाजैमोनजों आब'मोनजों लिंहरबाय थानायलाय आं थांदोंमोन एसे रंजानो माथो नोंनि रंजानाया बिदि जायो नङा दे मिजिं आं रंजाला दे आरो ओरैनो बोसोर गोदाननि मुङाव ब्राब्रा लिंहरबाय थानायलाय बेखायनोसो थांदों होनखाबायना आङो दे बारा रायलायबाय थानो आंहाबो सम गैया खामानि दङ ओरैनो बोसोर गोदान होननानै बिदि थाबाय थाबालाय बोरै जानो नोंहाबो बेयाव फुर्ति खालामबाय थाबा जायालै खेबसे रंजाबाय बास जाबाय ओइ हरना आफाजों आंबो रायलायगोन नाफा आरो नोंबो मिजिं नै जोंहा आबा सुमलिया रायलायनोमोननो नोंजों आफा बोसोर गोदानाव मानो फैयासै नों फैनांगौमोन ना आं थांनो सोलाबथ'लालै आबा नै खामानियानो माथो सुटिखौनो मोनानो आंलाय मोनगोन बायदि नंदोंमोन बेखौनो आंहा पिकनिकआव नोंजों थांगोन नंबाय थादोंमोन आं पिंकिजों आंजों नोंखौ नेदोंमोन नों फैलासो जानाय नंलालै आबा दे आं फैबा नोंसोरनो मेथाइ बुरजा लाबोनोसै आरो माबा माबि लांफागोन दे नोंसोर सिन्था खालामनाङा दै आं थांबाबोथ' पार्टि जागोन ना जोंहा न'आव औ दे आफा होमबालाय जाबाय दे खोनासंबावखा रानि बिदि उल्था फाल्था खबर खोनानो मोननाय नङालै आङो सोर खिन्थाया दे नोंनो बुंनायसै आंनो सोरनिफ्राय बिदि खबर मोनलाबायखो नोङो सोर खिन्थाया बे मिलिसाया खोन्थादों आंथ' मिलिसानि नाम लायाखै आरो नोंलाय बोरै मिलिसाखौ दाय हमखो डाइरेक्टनो नों गावनि दायखौ लाखोमानो सानालै
नोंनि आखलखौबो आं मिन्थिखायोथ' मिलिसानिफ्राय नङा गुबुननिफ्राय नङा सोरनिफ्रायबाथ' खोनाखागोन ना आङो दे जाबाय दे आरो मिजिं लाखिथ'नोसै होमबा आरो ओंखामफोरा मोजां जा टाइम टु टाइमनो गावखौबो खेयाल लानांगौ ना नङाबा खामानिखौल' मावना बोरै जानो हामख्रिंजोबनानैसो फैगोन नोङो हाराल'नो दा जायखि आंना हारायानो जायखि आं हामलांथों थेवबोथ' आं नोंसोरनि थाखायसो मावदोंथ' नोंसोरबो बेखायनो मोजां थानांगौ गथ'फोरखौ मोजां नायनांगौ नोंनि दायथ'ना बियो आं दा गोजानाव दङ गासैबो नोंनि आसायाव गारबोदों आंहा बिथिं खामानि मावगोन नों न'खराव सामलायदोब्रा दे होमबालाय दे बांद्राय लेक्सार दाहोसै बुजिबाय दे आंबो मिथिगौ ना एसेबां आं आखल गैजारोङि नङाना एसेबां लखि सारा नङाथ' आङो दे दोनबाय आं ओइ आयै आङो बैथिं थांसैलै मार्बल गेलेनोसै आङो ओमफ्राय आफाया नोंखौ मा बुंहरदों आयै बुंहरदों आरो बे मिलिसायानो नोम्ब'आ गारजिया मायबा मायबि एरना हरदो दांहाय नोंनि नोम्फानो आंखौसो जि रायहरदो ना नों बुंहरदोंमोन माबा आबा फन हमना बुंदों नों माबा आफानि फन फैनायाव थोद आं अमाखैलै आयै आफानि फन फैबाबो ओमफ्राय मिलिसा आब'आसो मिन्थिगौ दा बिनि रुमावसो चार्ज होयो नों हाय आबा बेनो जाखागोन सोरथो जानो नङाबा आरो आंनि फिसाफोरालाय आंखौ मानो बिदि बायदिसिना बुंनो ने आबा दे बे मिलिसायानो माबा मोनसे बुंहरखादो आंबो बुजिबाय बारखायाव आङो बिखौ दिनै आंखौ एरना हरदो नायो इसे मा बिमाया फुरथि खालामदो मेगना आलौजोब्बायहाय बिना औलै आयै जानो हागौ नों बे आयंमोनाव थांबा आबैमोनाव थांनायखौनो बे आफानो बायदि बुंदोंदांलै आंथ' मिन्थिखाया मबाइलखौनो लाखियाखै आंथ' नों होबासो गेम गेलेयो मबाइलावबो दे आबा थांद' गेलेहै आं बे मिलिसाखौ दिनै मानि जादोयो जोंनावनो बेबायदि बिमानि सायावनो जाना आरो नोङो बिमाखौसो एरै हरबावदोंहाय बिफानो आरो आंनि आन्दाराव जानानै एकदम साराम गायै लाजि रोङि लैथिया गैया मा बारो दानिफ्रायनो गथ'आ मेगन साग्रा जादोहाय आयाथ' मिलिसा आब'खौ दोखो रागा जोंखाबायलै एबारबा मा खालामलायो ओमफ्राय आयै मिलिसा आब'आ खोन्थायाखैथ' आयै आंसो खोन्थादों नोंखौ आफा फन हरबा आइया जौ लोंगासिनोलै आफा मोसागासिनो आयंमोनजों दादैमोनजों आमाइमोनजों आदामोनजों मानो होनबा आइया आंनो दहाय गावनि फैसा 20 थाखाल' लानायखौनो आंखौ रायलायलायदोंमोनथ' बेखायनो आङो आफानो खोन्थाहरबाय नाथाय अब्लाबो मा जाबावनो दाथ' आं रायजाखालाना आब' मिलिसायासो रायजाखासिगोन मानो होनबा आइया बेखौनो सन्देह खालामखाबाय नोंखौ सैथ' बुङाखै बास आंसो एसे बोरैबा मोनदों आरो नोंखौ बिब्दि बुंफ्लांनानै बेखायनोसो आङो सानदोंखि आं नोंनि लाइफआव जेबो डिस्टार्ब खालामैयानो मोजां जागोन होननानै बिनि अनगा आरो जेबो नङा माहिर मानो अखाफोर वाय खिन्थाथ'मोन खेबसेथ' एसेबांबो थोद लोगोबो सानालै बिदिबा नों आंखौ नङा माहिर बिब्दि नङा बुंबायना आं आंसो दुखु मोनदों आरो आंनो बिदि बुंफ्लाङा लाना बेखायसो आङो एसे बोरैबा फिल मोनदों जाबाय दे अखाफोर नों जि साननानै आंखौ खोन्थायासै आरो थेवबो दाबोथ' आं बेयाव फैयामोनबा मिन्थिनाय नङामोनलै बोरैबा फैफ्लांनायखायसो आङो बेयाव नों लाबोफ्लांनायखायसो बेयाव नङाबाथ' आं माब्लाबाबो I'm really sorry मेहेर खिन्थायासै आं नोंखौ सनामोन खाथियाव माने एसे प्रग्राम जादों नालाय विन्टारनि फांसन माबा माबि जालाबायदों नालाय मेला फिसानो स' बेनिफ्रायनो गोबां साउन्ड फैगासिनो आरो भइस होनायाव ओरैबायदि गान दामगासिनो मोसागासिनो गान खनगासिनो दं नालाय बेखायनो साउन्ड फैबाय दङ नोंथांमोना एसे इगनर खालामबानो जाबाय बेफोरखौ ओरैनो बानायसाबबाय लोगोफोर अब्लाबो नायलांदो नोंथांमोन दे आरो ओमफ्राय आंनि लाल सायालाय माब्ला जागोन लाल सा औ आंनि थाखाय गावनो बानायनो बुंबाय दा बावबाय आरो खर'आबो बिराद एसे सागाथोंसैलै साबाय दङ ना औ दे होमबालाय ओमफ्राय प्लिज मेहेर गाज्रि दामोनसै नों जाथायालाय मोनसे समाव जानानै थांबाय दे होमबाथ' नोंसिनि जिउआव दायो बिराद खस्थ' सोलिगासिनो एथ' रायलायो थेवबो नों आंनो फंसेबो बुंमारा आरोना माब्लाबा समाव माखौबा शेयारबो खालामनांगौलै गुबुनजों होमबासो दा एसे हालखा मोनो दा गोसोखौ औ नंगौ नाथाय अब्लाबो जुजिलांनोसै लाइफजों आरो माथो दे होमबा दसे थानानै ओंखामखौबो जाखादो मेहेर आङो बेदर नाबो लायनाय जायासै ओरैनो आलु भाजा सबायल'सो जाबाय मा बेदर नाबावलै थोद नोंनि बेफोर बाथ्राखौ खोनानानैनो उदैया बुंफबजोबनानै दङ आंना दाबो शकिंआवसो दङ आङो फुरानो मानसियानो
जेबो नाङा दे आंनो जायोलै जेरैखि जाया नों गोसोबा जाहोदो ओंखामखौबो गोसो गैयाबालाय आरो जेबो नङा बेबायदि होनथारबाय आरो नङाबा आं हाथायाव थांब्रबना फैनोसै जाम्बि जादों नामा थांनाङा जेरावबो ओंखाम गोजा बोरै जाहोबावनो दे आलासिखौ ओमफ्राय अखाफोर ओइ जेबो लायनाङालै आंनो नाङा दे जेबो नङाबा ओंखामखौबो जालांबावलासोमोन आङो फुरा खान्दानानो माथो ओरै थोरैसो जानानै दंजोबोलै आयौ थोत्स बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखोब्रा बारहुंखा साग्लोबजोबना दंथारो माथो अखाफोरनि जिउआव बेबायदि जादों होनना जेबोखौनो मिथिथारामोनलै आङो बेनिफ्रायथ' नों सिगाङावनो खोन्थानाय मोनबा आं फैगौमोन ना मालाबानो मादैया नोंसोरखौ नागारनानै थांबाय दसे एसे टेनसनफोराव बाहेरायाव फैबा लोगोजों जाजियानो जा एसे मोजांबो मोनगारोलै गोसोखौनो नङाबा बोरैबा बोरैबि मोनलाबाय थायोना सानफ्लांलाबाय थायो दसेनि थाखायबाबो खारथ'योना बिदि लोगोजों फैबाबो बाहेरायाव फैबाबो ओइ थुनथुलि मोजां मोनबाय दा गोसोखौ ओमफ्रायथ' जोंथ' मम'आ दिनै बानलु गोसा जादोंलै ने गोथावानो जादों औलै ना सुबा बिदि बानलु गोसा जाबा बिराद गोथाव जाखायो खायसेना ओमफ्राय उदै गाज्रि जायोनो ओमफ्राय आंना बिदि उदै गाज्रि थाज्रि जायालै आं हले फास्ट फुड जानो लागाव थामाम मोजां मोनखायो बरियानो ओमफ्राय सुबाथ' बिदिबा बांसिनसो हाबबाय आंनाव औ ओमफ्राय बे दखाना मोजाङानो जाखायो जों जाबाय थाग्राना मोनथियो आरो सुजु थेंक इउसै नों दिनै मम' जाहोबायना माब्लाबा जाहोगोन आङो ओमफ्राय माबायदि मोनखो नोंना मेलेरिया जादों बायदि होननाया डक्टरनाव नायलांखादो ना बाराबा मुलि लांफाखादो मेलेरिया सोर आयौ माथो नों मेलेरिया जादों बायदि होनदोंमोन दहाय फैनायनि सिगां हे आङो गैयालै जाम्बि खारबाय गैला एसे इदिनो माबायोलै मोदोमा दुंलाबायो एखनबा गोजांब्रबलाबायो आंखो मुलिबो जालायनाङा नोंना माथो ओरैनो हामो नामा औ जाम्बिलाय मम' जाबायना मम' नों जाहोबाय मम' सुप लोंबाय आराम स्रां मोनबायलै बानलु रोसि लोंनाय बायदि मोनबाय आं बेखायनो दे मोजाङानो औ ओमफ्राय माबाफोर लाबावो लानोबा लादो आंहाथ' मेथाइ जाखांखाबाय ओरैनो नों लेंनायखायसो फैखादोंलां दायो आंहा बे मेथाइ जानो लागा फैसाखौ थिंख्लियावसो सोना दोनसैहां फैसानि खमि जाबायलै थुनथुलिना आजिखालि उफाय गैया आरोना लोगोफोरनिफ्राय एसे एनै मोनजाबालाय जानोसै मोनजायाबा आरो मा खालामबावनो सोरबा लेंबा फैसाबसै आयौ ओइ थुनथुलि बैखौथ' आङो सान बायदिसो सानसोरां बायदिसो नुबायलै थुनथुलि व्हाट सान कौन है वो कौन सान है अरे नोंनि सानालै नोंनि फिसाया सानालै बेनोथ' कौन सान अगर वो सान है तो मैं तारा हूँ मिथिबाय सोरखौबासो लोगो मोनफैलायबाय ना माथो जायखौ लोगो मोनाबा हामगौ सानदों बेखौसो नुफैलायबाय दानो हां जालायसिगोन खोथायाल'सो मोजां माथोबाबो माथोखौथ' आंजों रायलायखालानोखा मोजांखौनो किधर है हाँ कहाँ कौन है आंबो नोंजों रायलायनो होनना फैखायाखैलै नुबाय माथो गैया नोंनि उनावलै बयो नोंजों रायलायफैखादों माथो सोर दोङो माथो आंलाय बेयाव मनज माया रावखौबो नुवाखै रावबोआनो गैया माथो नों मानसि नुदों आरो आंनि उनाव सुजु रावबोआनो गसङाखै जाम्बि थौ थांनोसै नाटक नाय बुंखाबायना आं थुनथुलि आङो नोंखौ माबा लोगो हमनो होनना फैयाखैलै आंहाबो बेहाय हाथायावसो फैदो बैबा थाम्फै ब्रेंसो खोनालाबायबायहां माबा जाम्बि बेहाय गसंबाय थानोसै थौदो आरो ब्रें थाम्फैखौबो थाम्फै दांग्रा नामा हाथारलाहां बाराखौबा खोमा खाथियाव माबाबाय थानाया बुथार जागोनसो दा बे आंजों एसेबां लेबेल माथो गसंबाय थाखो नोंलाय दाबसे जायगायावनो थाबाय थानो गोसो दंलै बेहा आं थांसैहाय नोंहा था गेसोम मोनो गोसोआ थांहां फैहां जायो थेवबो मानो थौदो जाम्बिलाय गानफोरसो खननो लुगैबायहां गावनि फिसायखौबो नुनानै नुयिबायदि खालामबायलै गावनि एक्स फिसायखौ थुनथुलिया मालायबा आंलाय माथो बुंबावनो आरो मालायखौलाय गावनि उनसो फैदों नङाखै बे नङा माथो आंहाबो मार्केटावसो फैखादों नोंनि उन फैनो आंहाबो दरखार गैयालै थुनथुलि गानसो खनबावलायबावदोंथ' नोङो
ओरैबायदि दुगियान लाजाखायालै दाबो आंबो दि मानो माथो होफ्रांखो नाथाय आंना गोसोआ एसेबां गाज्रि नङाना माथो होफ्रांखायो आरो नङाबा बे गावनि उनावसो फैदों सानगौमोन ना बेखायनो बुंखानानै लाबाय आरो आंहा लाब गैया थुनथुलि नों मा सानदों नोंनि अनगा आं थांनानै थानो हाया हायो मानो हाया जानो नैबे सानालाय फिसाजोनि बेफोरबायदि डिभर्स जानाय ना मा गामियावलाय बाथ्रा रायलायनो हमबायानो मानसिफोरा अब्लाबोलाय माथो खालामनो खाफालावनो बिदिनोसैबा आंना फिसाना जिउआल' मोजां जाथारथोंसै बेबायदि गाज्रि फिसायजों थानायनिफ्राय थायैआनो साबसिनखा नालाय माथो गारनायानो साबसिन आफा इसोरा नायहरबा खाफाल मोजांबालाय हा मोजां फिसायखौनो मोनफिनगोन आरो माथो देनां जरा मोनफिनगोन जरायालाय जाया नङा बयनोबो हरखायो आफा इसोरालाय सासे नङा सासे बयहाबो हारसिं जिउआबोथ' सोलिलांनो मामुलि नङा दाबो जेबोआनो जायाखै गेजेरानो नाङाखै नाथाय सानसेबाबो खुसि फैफिनगोन आंनि फिसानि जिउआव आंहा फोथायनाय दंखायो आफा इसोरनि सायाव जि खालामगोन मोजांखौनो खालामगोन सानसेबाबो दखानाव थांदोंमोन गथ'आ थुनथुलिया आबा थेख्ला आबाहाय बे दाउनो आदारा हरदो हांसोनोबो ओमफ्राय बे बोरमाया लायदो नोंबोनोबो फन हरनानै मस्ला बिहरबा मस्ला आबा दहाय बावबोदों आङो खोनायाखै आबा थेख्ला माथो जालायखो ब्रायै माथो जालायखो नङा न' सिङाव एब्रे एब्रे नों फनल' सालु खालामबाय था नों बे दाउनो आदार हरदो हांसोनो आदार हरदो आं अमा आदार हैसै बोरमायाबो लायदो थाङाबा थां नोंबोनोबो फन हरनानै मस्ला एसे बिहरबा बेदर ना संनाय जायो मस्लायानो गैला आंबो लाबोफानो बावगारबाय दा बोरमाखौबो लायनो बाथारदोंमोनलां दाउनोलाय आदार हरगोन र' हरनोसै आं बानानै मोनजाया गथ' आङो बे माबाखौ थास' सुजि दंमोन बेखौनो जिरनोसै रुनानै दा ना गोरान एसे दं दहाय फानजोबनो हायाखैहाय आबा बेजों संसै ना गोरान होनबाथाय थोद दाना जानो बाबायलां आयै आगोलावसो गोथाव मोनोमोन आंनो खांलै आं ना गोरान जानो बादों दिनै थुनथुलिनाव दाउ रेजेकसो बिहरफानोसैलां बाराबा नङाबा आमाय थुख्लु बिखा दं खोमादां नै बेदर ना नङाबा सोलिखाथारा होनबाय दा बिसिना खहाबनोनो थांला ओंखामखौनो खालि बेदर ना ना बेदरल' नांथारसिगौ बिसोरनो ओजों फैसाखौनो गारनो जायगा मोनथारासैहाय बिसोरो फैसाखौनो गारनो जायगा मोनथारासै सासेयाबो मेथाइ जानो थांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ दे होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअआ गुसुं जाबाय अब्लाबो लाना फैबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ गोलाव बानायनाय जायासै जाखिनि हायो आं बेखौनो लाना फैनाय जाबाय लोगोफोर गाज्रि दामोन नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय दै सनामोन जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों जों फैफिनसिगोनलाय दै सनामोन बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट